Hi YouTube berdong. Okay fine. Dinini video lagi about Rumbang production. Okay. The worst YouTube channel. Menche video nthakai so worst instagram. Okay. Thogais fula. Jamba khalamno chesta khalamora. Are fake photos ko mane jeneba real sane kama real photo ko fake sane kama bisre idi okay. I don't know how it is but videos ko statement video ko nai mane ekdam bare जोंखाव खांदों okay. Please ya थगायनायखौ बन्द खालाम आरो बिदि sympathy card okay जेनेबा मोनसे नोंसोर मिथिखायो बे खोथाखौ आं बुंथला नेम मेंशन खालामना भाइरेल जागोरबाय निमाहा बिबाय बुंबाय अ इदि होननानै साबस्क्राइबार बुरजा गेन खालामबाय नोंसोर मिथिखायो बिनि नामखौ okay आं बिनि नाम मेंशन खालामला दा बिदिनो ट्रिक मोनसे ट्राइ खालामबावदों बिसोरबो रुमां प्रडाक्शन प्लिज बिदि ट्रिक सलिला दायो जोंनि बर' मानसिफोरा माने जाम्बा नंला sympathy cry खालामगोन एबा नोङो निमाहा बिबा माने एबा बुंगोन फेकिं खालामगोन भिडिअफोराव फेक देखायगोन मानखौ सापर्ट खालामगोन प्लिज दायो खालामना रावबो रुमां प्रडाक्शन नोंसोरखौ होननो लुबैयो प्लिज मिसलिडिं खालामनायखौ बन्द खालाम जि भिडिअ दायो होदोंना नोंसोरो बिराद मानसिफ्रा मिसलिड जाबाय एराउन्ड 20k पिपल मिसलिड जागासिनो सब्सक्राइबारखौथ' बाथ्रा बर' नोंनि सब्सक्राइबार सोरबा नायाखैबो जानो हागौ बाट 71k people are misled by you guys straightly फैयोमोन ना नोंसोर निमाहा बिस्रामोन इयावबो पाब्लिकफ्रा नोंखौ मोजां मोनगौमोन दे गोरोन्थि जाफ्लांबाय आं नुफ्लांबाय बिदियावहाय नोङो सिम्पेथि कार्ड प्रुभ खालामबाबो नोंखौहाय बिराद मानसिफ्रा सापर्ट खालामगौ मानो होनबा जोंनि बर' पाब्लिकफ्रा बिदिनोखा भाइरेल होननाय बुस्थुआ बिराद सोलिगासिनो दं लिटारलि माने खनसे एसे बन्द जाहांबाय दा माने अभार जास्राबाय लाइक जायनो मोनो बेनो भाइरेल जायनो मोनो बेनो भाइरेल प्लिज आई विश कि नोंसोरो हायोबा निमाहानि भिडिअ बानायस्रा आरो होनखि लाइक बे फेकमोन जों बेखौहाय फेक खालामदोंमोन खिन्थु फट'आ रियेलमोन होननानै मेनसन खालामस्रा प्लिज आं रिक्वेस्ट खालामनो लायो अके नेक्स्ट टाइम रिक्वेस्ट खालामला नोंनि पाब्लिकखौ नों थगायनांला प्लिज नोंसोरनि पाब्लिकखौ नोंसोर थगायस्रानांला 71k साबस्क्राइबार्स मोननो एटलिस्ट वी नीड एराउन्ड हाउ माच मेबी 2 years नांबावगोन जोंनोबो मानो होनबा जोंनि कन्टेन्टफ्राव रेयर जायो बाट भिडिअसखौ नाया द्याट्स द थिं स' बेसिमल'सै आं बारा गोलाव खालामनो गोसो गैया बेसिमल'सै आं गोलाव खालामनो गोसो अके लाभ इउ अल जेबो जय पिस आं बेखौनो लुबैयो लाइक रुमबां प्रडाक्शननिफ्राय निमाहानि एबा एप'ल'जि मोनसे भिडिअ नायनो लुबैयो